केंख्रा दैसायाव दुगैहैनायालाय मानोथो गाबानो लायाखै सोरखौथो गोसोखाङा लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों बर'नि मोननै गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअफोरखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गिबि आपडेटआवनो दङ महिमा माल्टिमिडिया बेनारनिफ्राय खेंख्रा दैसायाव मुंनि मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन प्रबिन mwitha बर' लोगोसे रविसुमwi बर' बिथांमोनखौ आरो बे मिउजिक भिडिअनिनो डिअपिखौ खालामदों गोजोन बर' बिथाङा। लोगोफोर बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां खेंख्रा दैसायाव मिउजिक भिडिअनि शुटिंआबो अलरेडि जोब्बाय दे लोगोफोर। नोंथांमोना साननैसो उनावनो महिमा माल्टिमिडिया चेनेलनि गेजेरजों नुनो मोनथारसिगोन। बिनिखायनो जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेनानै थाथ'लायदो। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ कनिका बर' मिउजिक बेनारनिफ्रायबो आगै लामब्रे मुंनि मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। जाय मिउजिक भिडिअनिनो करिय'ग्राफखौ खालामदों नन्दे बर' बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना कनिका बर' मिउजिक चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन। आरो बे मिउजिक भिडिअआवनो फाव खालामगिरि महरै दङ अमा राजा बिथांमोना। लोगोफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो कनिका बर' मिउजिक चेनेलनि गेजेरजों नुनो मोननाय जागोन। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो।